हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जागोन नोंथांमोनहा फैगौ आसाम टेट स्पेसियेल जिहेथु जानो गोनां दङ बेनि थाखाय नोंथांमोन लाबोलायबाय आरो बेयाव बर' पार्टनिफ्राय लाबोदों। बेयो एलपि इउपि मोननैनि पार्टआव दङ। बेयो मा दङ नायना लादिनि फै। सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबोबाय थाखादों, माने जोबनोसैयानो। दा अब्ला नैबे बाराव आं लाबोनो नागिरदों नैबे मोनसे इउनिटखौ ओंथि बादियै बाथ्रानि रोखोम आरो दाथायफोर, फोरमायनाय बाथ्रा, खावलायनाय बाथ्रा, सोंनाय बाथ्रा, नङै दिन्थिनाय बाथ्रा, गोमानाय बाथ्रा, बेबायदि। दा बेयाव ओंथि बादियै होननाया मोनसे बाथ्राखौ ओंथि बादियै मा बाहागोआव राननो हायो? नैबे बाथ्रा फोरमायनाय, खावलायनाय बाथ्रा, सोंनाय बाथ्रा, नङै दिन्थिनाय बाथ्रा आरो गोमानाय बाथ्रा, बेखौ बाहागो खालामनो हायो। आरो बाथ्रा दाथायनि बादियै गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रा आरो जथाय बाथ्रा। दा नैबे गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रा आरो जथाय बाथ्राखौ एसे उनाव मोनगोन, बिनि उनावनो भिडिअ फैगोन। बेनिफ्राय दा अब्ला नैबाव लागोन फोरमायनाय बाथ्रा, खावलायनाय बाथ्रा, सोंनाय बाथ्रा, नङै ओंथि दिन्थिनाय आरो गोमानाय बाथ्रा, अर्थात ओंथि बादियै बाथ्रानि रोखोमफोरखौ लानाय जागोन। इउपि सेक्सनावबो बेनो दङ। इउपि सेक्सनाव नायदो, बेयावबो इउपिआव बाथ्रा दङ नै। बेयाव ओंथि बादियै एखेयानो दं। बाथ्रा खावलायनाय, सोंनाय बाथ्रा, नङै दिन्थिनाय, गोमोनाय, बे ओमफ्राय दाथाय बादियै गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रा आरो जथाय बाथ्रा। बे गोरलै, गलाय आरो जथायखौ उनाव लागोन खेबसेयैनो, मोननैबो पेपाराव बेयो गोरोबजोबगोन। गोबाव खालामाजासे फैदो अब्ला जों थांदिनि बाथ्रानि ओंथि बादि होनदों फोरमायनाय बाथ्रा एबा नंगौ बाथ्रा। जों मा होनदों? बाथ्राया माखौ बुङो गोरलैयै जों मिथिखाबायमोन मा? जाय बाथ्राया जायखिजाया सोदोबमाफोरजों ज' जानानै माबा मोनसे ओंथि दिन्थिनांगोन। जानो हागौ नङै, जानो हागौ सोंनाय, जानो हागौ बियो फोरमायनाय बाथ्रा, जेखि जाया, नाथाय बियो ओंथि दिन्थिजोबनाय, आबुं ओंथि दिन्थिनाय, थेसिन एबा थाथिसिन थाथैनाय, सोंनायसिन जानो हागौ, फुल स्टप जानो हागौ, बायदिसिना थाहैनानै जोबहैनाय बाथ्रा, आद्रा नङै। दा बेफोरनो मोनफा मोनफा बाथ्रामोन। दानिया नैबेयाव जोङो लादिनि फोरमायनाय एबा नंगौ बाथ्रा होनदों। फोरमायनाय एबा नंगौ बाथ्राखौ जों बयबो मोनथिखायो एबा गोरलैथार, ओंखायनो बेखौ गोबाङै एगजामपोल होलायलायनानै बुजायनाय जायाखै। अब्लाबो सर्टआव खिन्थानो नागिरदों, नोंथांमोन नायदो। बेबायदि बाथ्रायाव थांखि आरो थाखाय थायो होनदों, माने साबजेक्ट, अबजेक्ट आरो भार्ब थागोन, नङाबा मोनफा मोनफा थाइलालि सोदोबफोर थानो हागौ। जेरै मोनफा, थाइजा, मुंमा, थाइलालि, बेफोरबायदि सोदोबफोर मोनफा मोनफा बा मोननै हाबफानानै थागोन होनदों। बिनिनो दाथाय बादि बाथ्रा मोनगोन जोङो, गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रा आरो बांबा बाथ्रा। बेफोरबो गासिबो बाथ्रानि फोरमायनाय बाथ्रा एबा नंगौ बाथ्रायाव हाबफागोन होननाय जादों। जेरै बिदिन्थि होयोबा मा नुदों बेवहाय? आं ओंखाम जायो होनदों, बे जाहैबाय गोरलै बाथ्रामोन। दाना बेयाव दङ साबजेक्ट, ओमफ्राय अबजेक्ट आरो भार्ब दङ जोंनियाव, अर्थात नैबे मावजाग्रा आरो खामानि, बे मावनाय हाबा। दा बे जायोआ, दा बे थाइजा सोदोब थारमाने। दा बेबादि मोनफा मोनफा थायो होनदों। आरो बियो फरायसालिनिफ्राय फैनानै लोगोजों थांबाय, एखे बियो गलायनाय बाथ्रा। मैया राजुआ जोंनाव फैदोंमोन, बे गोरलै बाथ्रा। दा बेफोरबादि होनदों मोनफा मोनफा गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रानि नंगौ एबा एफार्मेटिभ, जायखौ जों इंराजियाव मोनदोंमोन फोरमायनाय बाथ्रा, बेफोर बाथ्राफोरानो फोरमायनाय एबा नंगौ बाथ्रायाव हाबफागोन होनदों। दानिया दङ नङै दिन्थिनाय बाथ्रा। नङै माने नेगेटिभ। नङै दिन्थिनाय बाथ्रायाव जोंनाव बेनिफ्रायसो जों गोसोआव लानांगोन बांसिन गोलावै। नङै दिन्थिनाय बाथ्राफोराव दाजाबदा, सिगां दाजाबदा दा आनि महर, आ हांखोनि नेम बादि माब्लाबा या, माब्लाबा बा, बिदि सोलायनाय, आरो ओइ दाजाबनाय आरो इ दाजाबफानाय नुगोन होनदों। बिनिनो दा दाजाबदाया सिगां दाजाबदा, बेनिफ्राय माखासेया ओइ, इ आरो आया उन दाजाबदा महरै बाहायजायो होनदों, आरो नङै दिन्थिनाय ओंथि फोरमायो होनदों। जेरैबो दङ नै फार्स्टआव नायदो, दा नों दिनै दा थां, नै थाइजाजों दा दाजाबफादों, सिगां दाजाबदा। बेखौ दा जाथार, थाइजाजों दा दाजाबफादों, सिगां दाजाबदा, बेबादि आरो। बेनिफ्राय दङ नै मोनसेया, नायदो नैबावहाय आनि महर, आ दाजाबदाजों। बियो दिनै फैजों इउ आखारि आ दाजाबफाबाय, बा आयानो आ हांखोनि नेम बादियै ओइखार थानायखाय इउ जाबाय। आं दिनै फराया, नै फरायजों आ दाजाबफाबाय, फराया, आं फराया। थिग बिदिनो ओइजों नायदो, आं जायै बाथ्राखौ दाबुं, नै जायै, नङै, थारमाने बे नैबाव दाबुङाव दानिबो हाबफाबाय, मोननै नङै दिन्थिग्रा हाबफानानै दङ। बेयो नों जायै फिथाइ, बेयो नों जायै फिथाइ, नों जायखौ जायाखैमोन, थारमाने बेयाव ओइ दाजाबदा दाजाबफालायबाय। थिग बिदिनो नैबाव इनि बिदिन्थि होदों आं, इ दाजाबदायाव नायदो, दे
बाविनि खनसे फरायबावदो बा फरायबाव होनदों। बाविनि होनदों माने बावनो नाङा होननाय जादों। नङै दिन्थिबाय बावि इ दाजाबबाय। बावजों इ दाजाबनानै बावि जाबाय। एखे रोखोमैनो नायदो बाहाय बियो नों सुजुयि खन्थाइ नै बे सुजुजों इ दाजाबफाबाय मा सुजुयि खन्थाइ जाबायनो सुजुवाखैमोन जायखौ बेबादि। होमबा जोंनो नङै दिन्थिनो थाखाय मा लानांगोन दा दाजाबदा सिगां दाजाबदा महरै उन दाजाबदा महरै आ या बा एबा ओइ आरो इ बे मोनब्रै दाजाबदाफोरखौ दाजाबफानाय जायो आरो नङै दिन्थिनाय ओंथि जायो नेगेटिभ फर्म जायो। दाना सोंनाय दिन्थिनाय सोंनाय बादियै जोंना मा जायो नायदो सोंनायनि थाखाय जोंनाव माखासे सोदोब दङ होनदों जायफोरखौ जों बाहायनो हायोनो मा सोर बबेयानो डाइलेक्ट लानानै रावसा लानानै अबे माबे एबा मबे बेबायदि जाहैनो हागौ आरो नाथाय गुबै सोदोबा बबे। दा बेफोरजों बेखेवफानि बेखेवगासे बेखेवगानै बेखेवगाथाम बेखेवगाब्रै बेखेवगाबा बेखेवगाद' आरो बेखेवगास्नि बे सोदोब बेखेवफानि दाजाबदाफोरखौ दाजाबफानानै गुबुन गुबुन महराव सोंनाय बानायनो हायो होनदों। जेरैजाय माजों गुबैयै मा सोदोबा सोंनाय बानायो नाथाय बेजोंनो नोंनो मा नांगौ बेयाव माया हारसिङै बाहायजाबाय नाथाय माखौ नांगौ होननायाव नै माजों बेखेवफा दाजाबफाबाय बेखेवगानैखौ माखौ नांगौ इलाय आं दहाय होनदोंमोन बेखेवफा दाजाबफानाय बे मानो नांगौ नै बेखेवफा थाफाबाय माजों माब्ला नांगौ नै बेखेवफा थाजाबाय माजों बेबायदि। थिग बिदिनो सोरनि बेलायावबो नायदो सोर दाजाबदाजों सोर फैदों बे हारसिङैनो सोर बाहायदों नाथाय सोरखौ होनबा दाजाबफाबाय बेखेवफा सोरखौ नांगौ सोरनो नांगौ सोरनाव नांगौ सोरनिफ्राय नांगौ बेबायदि आरो। बबेजोंबो नायदो बबे मोनसेया हारसिं बाहायजाबाय बबेनि बेखेवफा दाजाबफानानै सोंनाय बबेखौ बबेनिफ्राय बबेयाव बेबादि जायो होनदों। माब्लाबा नाथाय मा होनो मोननै जोंनाव गुबै दाजाबदाफोर दङनो मा ना आरो दा। मा आरो दाजों ना आरो दाजों जोङो माब्लाबा नाखौ ने आरो दाखौ दां होनानै मा महर सोलाय होनानै उन दाजाबदा खालामना नङै दिन्थिनायबो मोनो होनदों। बे मोनसे आलादा आखुथाय बे दहायनि सिगांनि आलादा नैबे आलादा। दारै बेयाव जोङो बेखेवफा दाजाबफाया बेयाव जों नुबाय दानिया नायदो बिनो बुंदोंदां नै बिनो बुंदोंदां होनबाय दानि नैबे दांखौ बाहायनानै सोंनाय जाबाय बिनो बुंदोंदां बिनो बुंदों दा नै बिनो बुंदों दा जाफैबाय नै बिनो बुंदों दा बिनो बुंदोंदां एखे। बेनिफ्राय नाखौ बाहायनोसै नै बिनो बुंदों ना नै बिनो बुंदों ना बेनो बुफायदों ना नै ना सोंनाय ओमफ्राय नङाबा बेखौनो बिनो बुफायदों ने बिनो बुफायदों ने नै बेबायदि आरो। दा अब्ला बेफोरबो सोंनाय बानायग्रा मोनफा मोनफा दाजाबदा होनदों। गुबैयै नाया बिनि उनाव डाइलेक्टआव ना ने जाफैबाय ओमफ्रायो दाया दां जाफैबाय बेबायदि होनदों। बेनिफ्राय नायदो सानबोलावरि एक्सक्लेमेसन सानहाबनाय नङाबा गोमोनाय मोनसे बाथ्राखौनो होननाय जादों। बे बाथ्रायाव दंमोन जेरावहाय बेबायदि बाथ्रायाव मा सोदोब थायो आय' होननाय थानो हागौ हाबाब होननाय इस आ सि हाय उस बेबायदि सोदोब थाफानो हागौ आरो नङाब्ला जोबनायाव बेफोरजों मा ओइ दाजाबफाहैनो हागौ आरो बिनि सोदोबनि गेजेराव बेबादि सोदोबनि उनावहाय एक्सक्लेमेटरि मार्क एबा सानबोलावरि मार्क थाफागोन होनदों। जेरै नैबे दारि बादि एबा थाद'सिन बादिनि गाहायाव फिथर गोनां नैबेयो थागोन होनदों। बेखौथ' बयबो मिथिगौ सोंनायनियाव कुइसन थायो नंगौ एबा नङै बाथ्राफोराव जोंना माने फुल स्टप दारि एबा टेसन थायो बेखौ मिथिखानांगोन बयबो। दानिया नायदो जेरैहाय बेयाव एग्जाम्पल होदों आय' होननाय लोगो लोगोनो आय' बियो थैबाय बे बिदिब्ला मा जाबावनोसै होनदों नैबे सै इकार थायो होननाया। बेनिफ्राय आय' बेस्राखौ दा बुसै नैनो आय' हाबाब फिसाखौ मानि नैबादि होनदों सि बिदि दा बुं नैबादि आरो। बेबायदि सानबोलावरि सिन गोनां थायो आरो सोदोबफोरा आय' हाबाब इस आ सि हाय उस बायदिफोर थायो होनदों सोदोबफोरा। क्लियार खनसे नायबावबानो बुजिनो मोनगोन पिडिएफबो मोनगोन नोंथांमोननि थाखाय। खावलायनाय बाथ्रा दानिया नायदो खावलायनाय बाथ्रायाव दङ दाना नै रिकुवेस्ट खालामनाय होनदों। खावलायनाय बाथ्रायाव जोंना मा होनो दाजाबदा दो दाजाबदा साय लाय बेफोर उन दाजाबनानै थाफायो होनदों आरो सिगां दाजाबदा महरै दा दाजाबदाया सिगां दाजाबदा महरै थायो जायखौ जोङो नङैयाव बाहायोमोन बेबो खावलायनायाव बाहायफैजायो होनदों आरो सिगां दाजाबदा महरै। उन दाजाबदा महरै मामोन दो
साय लाय बेफोर थायो होनदों। मोनफा मोनफा दा बिदिन्थि होगोन। बेनि अनगायैबो बेफोरबायदि सोदोबाव बेफोरबायदि बाथ्रायाव खावलायनाय बाथ्रायाव मा थानो हागौनो अननानै होननाय सोदोब, हायोब्ला, जोंहा, बिदिब्ला, अब्ला, दे, बेनिखायनो बेफोरबायदि सोदोबफोर थाफागोन होनदों। बा गैयाबाबो नैबे माखासे सिगांनि दाजाबदाफोरखौ नायबानो जागोन। दो, साय, लाय आरो दा बेफोरखौ। जेरै खोन्थादो नै नायदोहाय। दे नों जाग्रोदो नैलाय। देआ सोदोब थाफाबाय नैबेनि दो आरो बेनिफ्राय मोनसेया मा होनामोन दानिया नैबे मोनसेया नायदो दाजाबदा दोआ थाफालायबाय नैलाय। अननानै नों बुंदोलाय नै लाय दाजाबदा थालायबाय। बेखौ दाजासै नै दा दाजाबदा थादों। बिदिब्ला बुंनायसाय नै साय दाजाबदा थालायबाय। हायोब्ला नोंनो खालामदो नै दो दाजाबदा थालायबाय होनदों। अब्ला जों मा नुखो जोङो खावलायनाय बाथ्रानि थाखाय बे माखासे मोनब्रै दाजाबदा आरो नैबे गाहायनि सोदोबफोरखौ गोसोआव लाफानोबानो जाबाय आरो। बेनिफ्राय नाथाय होनदों माब्लाबा जोंनाव नंगौ बाथ्राखौ नङै ओंथियावबो फोरमायो आरो नङै बाथ्राखौ नंगौ ओंथियाव फोरमायनायबो जोङो मोनो होनदों आरो। नङै बाथ्राखौ नंगौआव, नंगौ बाथ्राखौ नङैयाव उल्था फाल्था बिदिबो बाहायो होनदों। जेरै नंगौखौ नङैयाव बाहायनाय नायदो। बियो जानायखायसो माने जानायखायसो होनो नंगौ नुदों नाथाय नङा। बियो जानायखायसो नङाबा जोबलामोन नैबादि आरो। दा मा जाबावनो नै दा मा जाबावनो ओरै होनदों। दासो मा जाबावनो नैबादि होननाय बाथ्राफोरा नंगौ बादि नुदों नाथाय नङा होनदों। जानाङामोन थारमाने फैनांलामोन बेबायदि आरोखि। दासो फैनानै मा जाबावनो माने फैनांलामोन बिदि आरो। जाहा थाहा बुंबाय थानो थिननाय जादों नाथाय नङा बुंनो नाङासो होननाय जादों। जेबो दा बुंसै होननाय जादों। बेबादि बुंनांगौ दंथारोना नै बेबादि बुंनांगौ दंथारो नामा होनदों। माने बेबादि बुंनांगौ गैया बुंनांला होननाय जाबाय आरो। माब्लाबा फैफेरदोंसो होननायबादि। माब्लाबा फैफेरदोंसो होनो माने माब्लाबा फैफेराखैसो। नुफेरखानाय नालाय नो माने नुवाखै माब्लाबाबो नुवाखै बेबादि ओंथि। नंगौ बादि नुदों नाथाय नङा होनदों। बिनिनो नङैखौ नंगौ बुंब्लाबो दानिया नायदो। नङैखौ नंगौ बुंनाय। नङै बादि नुदों नाथाय नंगौ। बुङाब्लाबो जाया माने बुंथारनांगौ आरोखि। जायालासे दाथां माने जाथारनांगोन। मावाब्लाबो जाया माने मावनांथारगोन बेबायदि। जायासो जागोन माने जाखाथारगोन। फैयालै दा माने फैखागोन बेबायदि आरो। बेफोर सोदोब बाथ्राफोरा मा नंगौ नाथाय नङा बा नङै नाथाय नंगौ बेबायदि ओंथियाव बाहायजादों होनदों। अब्ला जोङो नुबाय बाथ्रानि ओंथि बादियै जोंनाव मोनबेसे मोनखो जोङो सोंनाय बाथ्रा, नंगौ बाथ्रा, फोरमायनाय बाथ्रा, खावलायनाय बाथ्रा आरो जोङो मा नुबावबाय सानबोलावरि बाथ्रा आरो नङैखौ नंगौ, नंगौखौ नङै ओंथि बाहायनाय नुबाय ओंथि बादियै। दा बेखिनिमोन। बेजों लोगोसे जोंना गाहायाव दाथाय बादियै फैबावगोन गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रा आरो जथाय बाथ्रा। बेखौ दा मोनबावगोन लासैनो। एसेनिमोन शेयार खालामना हो गुबुनफोरनोबो जाहाथे थुलुंगा मोनो आरो बियो जोबनोसैयानो आं खोन्थागासिनोखा। जोबनायाव खनसे आं गासै रिपिट खालामनानै खनसे खिन्थागोन। दानिया फैदो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो। गोजोन्थों।